ক্ষেত্ৰত BTC অঞ্চলত এটাই হ'ব লাগে যি দে না ফ্ৰী দে এনেকুৱা কয় দুটা তিনিটা এটা জনগোষ্ঠীক দি এটা জনগোষ্ঠীক ফ্ৰী সেইটো হ'ব নালাগে সেইটো আমি বিচাৰিছোঁ হ'লে এটাই হ'ব লাগে সেইটো আমি মন্ত্ৰীগড় যিটো পূৰ্ব মিনিষ্টাৰৰ যিটো কমিটি আছে সিহঁতক আমি আমাৰ অপিনিয়নটো দিছে আৰু ইয়াৰ লগত গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া ট্ৰাইবেল এফেয়াৰ্ছ বা আৰু এনেকুৱা যিখিনি মিনিষ্ট্ৰী আছে ইয়াতে আমি আমাৰ BTC ফালৰ পৰা যিখিনি অপিনিয়ন দিব লাগে এক্সিষ্টিং 6 জনগোষ্ঠীৰ ST দিয়াৰ ক্ষেত্ৰত সেইটো আমি যোৱাকালি কাউন্সিলে ডিচিশ্যন লৈ পেলাই দিছে বড়োসকলক ছেপাৰেট ষ্টেট অৰ্থাৎ স্বায়ত্ব শাসন দিয়ক আমাক পৃথক ৰাজ্য দিয়ক স্বায়ত্ব শাসন দিয়ক আমাক আৰ্টিকল 244A নহয় আমাক ছেপাৰেট ষ্টেট দি দিয়ক ডিমাছাসকলক ছেপাৰেট ষ্টেট অৰ্থাৎ স্বায়ত্ব শাসন দিয়ক সেইটোত আপোনালোকে কাক ST দিয়ে কাক STV দিয়ে কি XYZ দিয়ে সেইটোত আমাৰ ফলৰ ক'বলগীয়া কথা একো নাই যদি সঁচাকৈ যদি অসম চৰকাৰে যদি এইখিনি ক্ষেত্ৰত যদি আমাৰ কথা বা আমাৰ দাবীবোৰ যদি পূৰণ কৰিব নিবিচাৰে বা সেইখিনি ক্ষেত্ৰত নিজৰ সুৰক্ষা নিজৰ অস্তিত্বৰখিনি যিটো মাত মাতি থকা যদি সেইখিনি ক্ষেত্ৰত গুৰুত্ব দিব নিবিচাৰে তেনেহ'লে আমাক পৃথক ৰাজ্য দিয়ক আমাক স্বায়ত্ব শাসন দিয়ক আমাৰ তাৰ পাছত বড়ো ডিমাছা পৰা আৰম্ভ কৰি পেলাই কাৰ্বি বড়ো ডিমাছা যিমানখিনি জনগোষ্ঠীয় লোকসকল আছে নিজৰ জীৱিকা নিজৰ সংস্থাপন নিজৰ যি হিচাপে আমি বসবাস কৰিম সেই নিজৰ জীৱিকা সংস্থাপন গোটেইখিনি সেইটো আমি নিজে গোটেইখিনি বহন কৰিম আমি সেই গোটেইখিনি সেইটো চোৱা চিতা কৰিম সেইটো অসম চৰকাৰৰ পৰা চিন্তা কৰিবলগীয়া কোনো কথা কোনোই তাত নাথাকে সেইকাৰণে বাৰম্বাৰ কৈছোঁ পুনৰ কৈছোঁ যদিহে অসম চৰকাৰে যদি আমাৰ অধিকাৰবোৰ যিটো আমি দাবী কৰিছোঁ সেই CC2I হওক বা অসমত যিমানখিনি জনগোষ্ঠীয় লোকসকল যিটো প্ৰতিবাদ কৰিছে সেই 6 জনগোষ্ঠীয় জনজাতিকৰণ কৰা বিষয়টো লৈ পেলাই তাৰ পাছত যদি অসম চৰকাৰে যদি জানি বুজি যদি সেই অধিকাৰ জনগোষ্ঠীয় লোকৰ অধিকাৰ যদি আন কাৰোবাক যদি সেই প্ৰাপ্য অধিকাৰ যদি দি দিয়ে জনগোষ্ঠীয় লোকসকলক বড়ো কাৰ্বি ডিমাছাৰ পৰা আৰম্ভ কৰি পেলাই যিমানখিনি আছে পৃথক ৰাজ্য দিয়ক স্বায়ত্ব শাসন দিয়ক সেইটোত তাৰ পাছত আমাৰ ফালৰ পৰা কাক STP STH STV দিয়ে XYZ দিয়ে সেইটো আমাৰ ফালৰ পৰা ক'বলগীয়া কথা একো নাই जोंनि बर' मानसियानो जुदि गावनि हारिखौनो धंस खालाम सानोब्ला जों बर'फोरनि देरसिन लोरबांथियानो मा मिथिबायना जों खौसे नङा सोरनोबा नांगौ धोन सोरनोबा नांगौ पावार आरो सोरबाया निसानि लिथाव गबोना दं जेब्लासिम जों बेफोरबायदि एना एनि लाब लकसान गावनि जौगानायखौल' साननाय बेफोरबायदि थाबथेनाय जेनिफ्राय ओंखारनो हाया जों अब्लासिम उदां जागोन क'क्राझार इउनिभार्सिटी रेजिस्ट्रार আৰু বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনক অতি সোনকালে আমি ৰিলিজ দিয়া হ'ব কাউন্সিলৰ পৰা এইটো আমাৰ ডিচিশ্যন হৈ গ'ল বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু ডেপুটি ৰেজিষ্ট্ৰাৰ আৰু কোকৰাঝাৰ ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা ৰেজিষ্ট্ৰাৰ এই তিনিজনক ইনভলভমেণ্ট ইহঁতৰ অৰ্ডাৰতে হৈছে বুলি আমি গম পাওঁ সেইকাৰণে আমাৰ কাউন্সিলৰ পৰা ইহঁতক যোৱাকালি বিদায় দিব লাগে বুলি ডিচিশ্যন লোৱা হৈছে এই তিনিটাটো মেজৰ दिल्लीसिम दैथायहरनो नागिरदों बेखौ जों बयबो कन्डेम खालामनांगौ थाद'नाय गैयै मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों ट्राइबेलफ्रा बर'फ्रा राजा लामा रेल लामा मुलुगसोलोंसालि जौमा फरायसालि जोंनि जुडिशियारि बा जिखिनि जोंहा आसाम सरकार BTC सरकारनि बिफानफ्राव साख्रि आवला दङ बिथांमोना जानजि खाफ्रानानै सोमावसारनांगोन गावबा गाव प्लेटफर्माव ससियेल मिडियायाव हायो निउज मिडियायाव हायो सोमावसारनाय आफादफोरजों लोब्बा थानानै जाबायदि प्रटेस्ट खालामनो हायो जोङो खालामनांगोन नङाब्ला जोंनि थाखानाय जि राइट्स थाखानाय जि ओंखाम ओंख्रि बेखौ दिनै सेनो नागिरनाय मोनसे थासारि फैबाय बेनि थाखाय जोङो माब्लाबाबो सिरि थानो हाया जोङो जुडिशियारिनि जोङो मानसि हिसाबै बेखौ जोङो नायबाय थादों जे बिथांमोनखौ जुदि नटिफाइ खालामोब्ला बिथांमोना जुदि ST हिसाबै नटिफाइ जायोब्ला जों बोरै गोजौ बिजिरसालियाव बेखौ जोङो चेलेन्ज खालामनो हायो आरो जिहेतु बेयाव ल'कर कमिटिनिबो मोनसे रेकमेन्डेसन दङ
सोरबा हारिया गोदोनिफ्रायनो नैबे ओनसोलाव थाहैनानै बिथाङा एसटि दाबि खालामनो हाया माखासे केरेक्टारिस्ट राजखान्थि बिथिं सोलोंथाइ बिथिं फारफ्रोमबो बिथिङाव बियो खहा जागोन आरो बांसिनै जोङो नोजोर होनाय बाथ्राया जाहैबाय दिनै जाय बिथांमोना धोनि श्रेणी जाय बिथांमोना जौगाबाय रांखान्थि बिथिङाव जोंनि ट्राइबेल आरो बर' बिथांमोना जे बिथांमोना दिनै दिल्लीयाव गावनि गथ'फोरखौ माने फोरोंदों कोचिं होदों मेडिकेल इन्जिनियारिं गुबुन गुबुन खाबुनि थाखाय बिथांमोना साखाफारा खालामदों नाथाय अल इन्डिया लेभेलाव जुदि आहम राजबंशी बा मरान मटक सुतिया बिथांमोना जुदि अल इन्डिया लेभेलाव एसटि हिसाबै नटिफाइ जायोब्ला जे जोङो सम सम जाबायदि आइएएस अफिसार आइपिएस अफिसार मोनदोंमोन जोङो टटेलि बन्चित जानो थांगासिनो दङ जाय बिथांमोना सानदों जे बेंक मेनेजार जागोन बेंक अफिसार रेलवे अफिसार मेडिकेल इन्जिनियारिं अल इन्डिया लेभेलाव जाखिनि साख्रि बाख्रि टटेल जोङो बन्चित जानो थांगासिनो दङ थ' बे बाथ्राफोरखौ जोङो सांग्रां नोगोरारि हिसाबै जोङो नायनांगोन आरो धोनि श्रेणीनि जिखिनि जोंहा फरायसा लाइमोन जाखांफु लाइमोन बिथांमोन दङ बिथांमोननि इयुन बा बिथांमोननि भबिष्यतआ खोमसि लामायाव दिनै आगान सुरनायखौ जोङो नुनो मोन्दों थ' बिनि थाखाय बैफोरबायदि श्रेणीनि बिमा बिफा बिथांमोनाबो नैबे मोनद' हारिखौ जनजाति बा एसटि होनाय जि होबथानाय नैबेखौ जोङो लोब लोब बाहागो लानांगोन आरोबाव जोंहा जिहेतु आलादा रायजोनि मोनसे सिमां दङ जोङो ट्राइबेल हिसाबै बर' हिसाबै प्रप'ज बड'लेण्ड जोङो सानसेबाबो जोङो मोनफुंगोन बे जाफुंगोन होननानै पार्टी बर'निनो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिपिएफ बा इउपिपिएल थ' बिनि थाखाय खौसे जानांगौ जायफोर मेटार बा जायफोर इस्युआव राजखान्थिगिरिफ्रा आवाज होनो हाया सामाजिक भाबे माहारियारि आफादफोरजों सावरायनानै जाहाथे जोंनि भइसखौ रेज खालामनायाव मोनसे खौसेथिनि गेजेरजों जाहाथे आवगायलांनो हायो नैबे बाथ्राफोरखौ राजखान्थिगिरि बिथांमोनाबो साननांगौ दिनैहाय ललिपपआनो होन बा गुबुन जाति जनगोष्ठीनि भट जिहेतु बिसायख'थियाव नांगौ नाथायब्ला गावनि बिथाया गैयाब्ला जोङो राजखान्थिखौ माब्लाबाबो खालामनो हाया आरो 5,000 मुंख्लंनि बेसेनजोंसो ट्राइबेलनि थैजोंसो जों जिहेतु बिटिसिखौ सोरजिदों दा बिनि थाखाय फैबाय थानाय समाव 5,000 आरोबाव मुंख्लं जाबावनांगौ जुदि जायोब्ला जे नैबे जोंनि हा ट्राइबेलफोरनि हाखौ जोङो रैखाथि होनो थाखाय जोङो बर' हिसाबै बा ट्राइबेल हिसाबै साफ्रोमबो बर' बा ट्राइबेला साखाफारा जानानै दङ दैदेनगिरि बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि फिसा फिसौ राजखान्थिखौ नागारनानै जाहाथे ट्राइबेलनि बाथ्रा ट्राइबेलनि खोथाफोरखौ जाहाथे सानो नैबेखौ जोङो साफ्रोमनिसिमबो मोनसे आपिल हिसाबै जोङो दोनो